नै जोंहा दिनै आस्राबारि गामियाव मोनसे प्रग्राम दं बेनो जाहैबाय थांनाय HSLC आनजाद आरो HS आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि दा बे हाबाफारिया जोङो 10 रिंगा जानाय लोगो लोगो जों हाबाफारिखौ जागायगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना जाहाथे जोंनि बे भिडिअखौ नायलांबाय थायो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनाय थाबाय अब्ला नायलांदो बे समाव जों उन्दै उन्दै फरायसाफोरखौ लानानै जों मोसानाय दिन्थिफुंनो नागिरदों दा बिदिब्ला नायलांदो लोगोफोर बे मान बावनाय हाबाफारिखौ आं भिडिअ खेबनो हानाय जायासै मानोना फरायसाफोरनि मुं मख'नाय हाबाफारिखौ आं मावनांदों बिनि थाखायनो खेबनो मोननाय जायाखै अब्लाबो आं फरायसाफोरनि मुंखौ खारिलांनो नागिरदों जोंना HSLC आनजादाव जायनाखि मेट्रिक आनजाद बेवहाय उथ्रिसारनो हानायाव दङ थरायना बिनिता बसुमतारी बिथाङा 62% सेथि थाखोआव आरो बिनिफ्राय नैथि थाखोआव दङ खोमथा नार्जारी थरायना बिनिता औवारी मुस्रि बिरखां बसुमतारी आरो थरायना दनालिसा नार्जारी बिथांमोना सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजनाव जादों मुस्रि खोदोम बसुमतारी आरो बिनिफ्राय दङ जोंहा HS आनजाद जायनाखि हायार सेकेन्डारि आनजाद थरायना सनालि बसुमतारी बिथाङा 53% लानानै पास जानो हादों आर्ट्स आयदायाव आरो बिनिफ्राय माइनाव बसुमतारी बिथाङाबो 44% लानानै थामथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों आरो बिथाङा कमार्स आयदायाव साननानै नाय बेखौ खालामोबा आं मा जागोन नामा बेनिफ्राय आंहा मा लाब जागोन फरायसा जिबनाव बा आंनि मा होनो केरियारखौ लांनायाव आंहा मा लाब जागोन आं बेखौ मावोबा आंनि न'खरा मा लाब जागोन आंनि समाजा मा लाब जागोन बेखौ नाय जेब्लायबो पजिटिभ मोनसे मा होनो सिन्ताधारा गठन मुलुग मोनसे स्पिरिटजों जोङो साननायखौ नागारनो नाङा बुजिबाय आरो नोंथांमोननो जानला मोनला खोथाखौ दिनै बुंनो लुबैयाखै सोदोबफोरखौ बाहायनो लुबैयाखै नोंथांमोना बुजिबाय जागोन नामा दिनै बिराद मोनसे जोङो फरायसाफोरनि थाखाय नैबे सिचुएसना बिराद माने गोब्राब चेलेन्ज बिराद चेलेन्ज बे चेलेन्जिं मोनसे सिचुएसनाव थासारियाव जाय फरायसाया आगानखौ गाबथा बियो बारायनो हागोन मोजां खामानि मावलांनो हागोन बे फरायसायासो सारभाइभ जानो हागोन थांनानै थानो हागोन नङाबा नोङो आगानसेयावनो जुदि नोङो मेगन मेसेबनानै बबेबा जुदि खोख्लैफ्लानांगौ आगानखौ बेनो नोङो सारा जिन्दगि धंस जागोन नोंनि बेबायदि हाबाफारिखौ जोंबो लादों एबसु हिसाबै जों जेरावबो लादों जोंबो दाख्लै लाखांबाय चिरां जिल्लाया आरो गुबुनाव दिनैसिमबो लाबाय थादों गामिफ्राबो लादों जोङो सिगाङाव बिदि नुफेरामोन जोङो उन्दैयाव 2006नि उननिफ्राय एबसु जेलानाखि सोलोंथाइनि मोनसे बोसोर बा सोलोंथाइनि सायाव जोङो थोंजोङै खामानि मावबाय थ' बे समनिफ्राय जोङो सोलोंथाइनि बागै रायजो राजा आरो जोंनि फोरोंगिरि जोंनि गारजेन जोंनि गथ' गथायफोरखौ जों एसे गुबुन रोखोम जों नुनो मोनदों बे दिनैहाय नोंथांमोननि हाबाफारियाबो बेखौनो जोङो मोनसे बिदिन्थि होदों दिनै मानो गामिया बरायनो ओंखारदों बेनि ओंथिया जों बयबो बुजिदों नामा जों बयबो बुजिदों आथिखालनि मुलुगाव जोङो थांनानै थानांगौबा जोंनि गुबै अस्त्रआ जानांगोन सोलोंथाइ नङा होमबा आरो बे सोलोंथाइया जोंनो मा हाबाफारिया जोबनायनि लामायाव फैबायानोसै आरो जोंना आलासिया थांबाय फैदो आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे साबायखर बावहरनाय थाबाय आरो बिथांनि फैफानाय
लोगो नेहाथारिफोर आरो